बेयावनो निउस 24 बड'लेण्डनि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। दिनै जोङो नोंथांमोननि सेराव ओरैबायदि सासे जोहोलावखौ सिनायथि होनो जों नाजादों। दा बिथाङानो जाहैबाय आर्टनि गेजेरजों बा बायदिसिना सावगारिखौ बोरैहै मोगथां महर होनानै बेखौ समायनासिन खालामनो हायो आरो बिनि गोहोआ बोरै मोननो हायो बेनि बागै माखासे गियानफोरखौ जोङो सोलोंनो थाखाय मिथिनो थाखाय दिनै जोङो कालाइगावनि नैबे बर' हावलि गामियाव जों लोगो हमनो फैदों आरो बिथाङानो जाहैबाय मुस्रि खरगेस्वर बर' आरो बिथांखौ जोङो नैबे निउस 24 बड'लेण्डनिफ्राय गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों आरो बरायदों। नोंथांमोननि जिखिनि माने दिनै सोलोंबाय माने माखासे खोथाफोरखौ मिथिनायनि सिगां जोङो नोंथांनि एसे न'खरनि सिनायथिखौ एसे जोंनो होयोबा एसे मोजां जायो। आरो खेबसे खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि खरगेस्वर बर'। आं बर' हावलि गामिनि। आंनि आफानि मुङा सारु बर' आरो मादार लकेश्वरी बर'। आं बेयावनो उन्दैनिफ्रायनो गिदिर गिदिर जानाय जोंनि गामियावनो गामि मोजां मोनो। बेबायदिनो नेचारखौ मोजां मोननाय हिसाबै उन्दैनिफ्रायनो एसे सावगारि आखिनायाव मोजां मोनोमोन। बेनिफ्राय सावगारि थिग बिदिनो आखिबाय मोजां मोननायखाय आं क्लास 7आव माने आर्ट स्कुल गंसे खुलिदोंमोन जोंनि कबिरालियाव। बेयाव माने खुलिनाय लोगो लोगो आङो मादारनिफ्राय एसे सोंबाय आरो आंखौ थांनो होगोन नामा, आं सावगारि आखिनो मोजां मोनो, आं लाबा हयथ' आं एसे आरो इमप्रुभ जागोन ना। बेनिखायनो आं थांनानै एडमिसन लाबाय। बेनिफ्राय बोसोरसे उनाव आं बेखौ गारनानै आं आखौ बेटार माने सोलोंनो थाखाय आं कालाइगावआव थांबाय। कालाइगाव टाउनाव होमबानो आं क्लास 9। बेनिफ्राय कालाइगावआव थांनानै फाइन आर्ट कमप्लेक्स होननाय मोनसे आर्ट स्कुल दंमोन बेयाव। दादुल सलिहानि आन्दाराव आरो दादुल सलिहा सारखौ बयबो सिनायो। बेसेबां मायथाइयावमोन बियो? बियो 2000 नङा 99 बिदि जागोन। 99 बिदि जागोन आरो बेबायदियाव बै समाव आं माने बेयाव सोलोंबाय 2 बोसोर सोलोंनानै आं बेनिफ्राय बेनि स्कुला एक्सुवेलि अर्गेनाइजेसन माबाफोरा एसे माबा प्रब्लेम जानानै स्कुला स्टप जाबाय। बेनि उनाव आं थांबाय। दादुल सार आंखौ मोनसे खोथा बुंदोंमोन, नोंनि सावगारि आखिनाया बहुत मोजां, नों बे लामाजों जुदि दावगालाङोब्ला इन फिउचार हयथ' बहुत मोजां जागोन। बेनिफ्राय थिग बेबायदिनो आंबो माने सारखौ एक्सुवेलि मोनसे खोथा जिथु आं दादुल सलिहा सारखौ लोगो मोनदोंमोन, बिथांनि माने लाइफ स्टाइल, बिथांनि केरियार, बिथांखौ नुनानै आं ओरैबायदि इन्सपायार जादोंमोन। माने दायो जिथु सिटुवेसनाव जेराव आं दोङो बिनि थाखाय आं दिनै नोंथांनि जि माने आन्दोआव थानाय जुदि गुरु होननानै बुङोबा बिथां बेनो वान एन्ड अनलि माने बेस्ट टिचार आंनि लाइफआव। माने बिनि थाखाय आं माने दायो जेराव दोङो बे पजिसनाव माने आं मोनदों आरो बिथांनि अनगा माने आंखौ बहुत गुरुफोर दोङो, बयबो आंखौ हेल्प खालामदों आंनि लाइफआव माने गसंनायाव। आं बयखौबो धन्यबाद होयो, खिन्थु बिथाङा सासे आंनि बेस्ट टिचार। बेबायदिनो बिथाङा माने आंखौ बुंदोंमोन आरो नोंनि सावगारि आखिनो बहुत मोजां, बेनिफ्राय नोङो जुदि इन फिउचार जुदि बे लाइनाव केरियार लानो गोसोबा नों हागोन। बिदि बुंनायाव आं माबायदि माने थांनांगोन सार, एसे मा बुङो आंखौ एसे गाइड खालाम, नों सिन्था खालामनाङा आं दोङो बेयाव होनना बुंदोंमोन आरो बेबायदि आं बेखौबो बुंदोंमोन सारखौ जे आंहा न'खरा ओरैबायदि गाज्रि सार, आंहा गुवाहाटियाव फरायनो केपासिटि गैया, आं माबायदि सोलिगोन। बे बुंबाय खरगेस्वर लाइफआव मोनसेल' गोसो लाखि, नोंनि गोसोआ मा बुंदों आरो नों मा मावगोन बेखौल' आंखौ बुंदोंमोन। गावखौ सानफ्रोमबो फोथाय आरो गावखौ गावसो बानायो। बे मोननै सेन्टेन्सआ आंनि लाइफखौ माने सानफ्रोमबो माने हेल्प खालामदों आरो बे मोननै सेन्टेन्सआनो गावखौ गाव बानायो आरो गावखौ गाव नों फोथाय। बे मोननै बुस्थुखौ नों जुदि नोंनि लाइफआव जुदि लानानै थाङोबा नों जेराव थांनो गोसो बेयावनो हागोन। मानसिफोरा बुङो जे बर' बिजों, नोंथाङाबोथ' बर' बिजोंजों फरायदोंमोन? बर' बिजोंजों फरायदोंमोन। मानसिफोरा बुङो जे बर' बिजों फरायब्ला माने एसे दावखोनो हाया, माने एसे बायदिसिना माने खस्थ' जाहैयो। दा बे बेसेबां सैथो? आंनि बेलायाव आं एसे माने बुंनो सानो आरो जेनेबा बर' मिडियाम फरायनानै जे बहुत माबा माबि खालामनो हाया बे नङा। एसे खस्थ' जायो जानाया नंगौ, मानोना जों बर' मिडियाम फरायनानै बर' मोनसे राव बुंनानै जों फरायनानै जोङो डाइरेक्ट हयथ' इंलिस बा हिन्दीखौ जों, मानोना बेयो जोंनि मादार टां, बेनिखायनो एसे खस्थ' जायो जों जुदि खस्थ' खालामो। बेजों लोगोसे जुदि बर' बिजोंजों फरायनानै जुदि बे इंलिस आरो हिन्दीखौ जुदि सोलोङोबाथ'
itu problem tuh gaya कुनु प्रब्लेम गैया माने एसे प्रब्लेमा जाहैयो जोंहा जेनेबा जोङो उन्दैनिफ्राय सोलोङाखै नालाय जों जुदि गोसो थायोब्ला गासैखौ मावनो हायो बेनो आरो जेबो असम्भब गैया न' असम्भब गैया माने बहुत दोङो जोंनि बायदि बर' बिजोङाव फरायनाय बहुत गिदिर मानसि जाना दोङो बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाफोरखौ मिथिगोन लानानै जोङो दान्दिसे ब्रेक फैफिनदों जोंजों सावरायबाय थादों बा सावरायदों जोङो जोंनि ओनसोलनि सासे उथिफुनाय स्कलाप्टर बिथां खरगेस्वर बर' बिथांनिफ्राय जों मिथिनानै बावैसो बिथाङा जिहेतु पान्जाबनिफ्राय मास्टार डिग्री दा फाइन आर्ट्सआव मास्टार डिग्रीखौ जिहेतु बिथाङा लानानै फैबाय दा बेनिखायनो बिथांनिफ्राय जों मिथिनाय बै मास्टार डिग्री खालामनाय समाव पान्जाबाव बिनि थासारिया माबायदि एसे बेनि थासारिया आं जितु चन्डीगढ़ सिटिया जाबाय मोनसे प्लानिं सिटि माने आं दासिम जेसेबां सिटि नुदों माने बेस्ट होनना बुंजायो आरो ग्रिनारि सिटि माने गासैबो माने प्लानिं खालामजोबनाय माने सासे डिजाइनार लिकार बुजियार होननानै बिथाङा बानायनाय बे डिजाइनखौ माने बिनि हिसाबै माने गासैबो माबा प्लट माने एकदम डिजाइन बायदि बेयाव आं थाबाय 2 बोसोर आं बेनिफ्राय बहुत सोलोंनो हादों मानसिया माबायदि थानांगौ माबायदि सोलोंनांगौ आरो बिनि आंनि लोगोफोर आं बेस्ट मोनदों माने पान्जाबि मानसिफोरखौ बिसोरो सानफ्रोमबो हेल्पफुल जिखुनु खेत्रआव माने बिसोरो आंखौ हेल्प खालामदोंमोन आरो आं बहुत मोजां मोनदों पान्जाब इउनिभारसिटियाव आरो बे बहुत फेमास इउनिभारसिटि बिदिनो आङो मोजाङै खालामना फैबाय बेसेबां बोसोर थाखो बेयाव 2 बोसोर थाबाय 2 बोसोर आंनि एसे पार्सनेल प्रब्लेम जादोंमोन बेखौ जेथिया आं फार्स्ट इयार माने एडमिसन लानायनि उनाव आङो फार्स्ट इयारलि जायोमोन सिगां एग्जामा फार्स्ट इयार आं फोजोबनायनि उनाव आङो फैबाय न'आव माने जितु माने सेसन ब्रेक जायो सेसन ब्रेकआव आं फैदोंमोन नेक्स्ट आंहा थांनो फैसा गैया बिदिनो क्लास स्टार्ट जाबाय एडमिसन जाजोब्बाय 1 मास थाबाय आं न'आव आं बायदिसिना माने साननानै लामा अबेथिं मोनगोन लामा आं नागिरबाय थादों खिन्थु आं माबा जायाखै डिप्रेसनाव गोलैयाखै माबायाव गोलैयाखै लामा नागिरगासिनो दंमोन सानसे आं माबायदि माने मंगलदै टाउनाव आं माने बे खालि मानोबा थांनाय आं बावबाय आं माने बिदिनो राहा नागिरबाय थादोंमोन माने सानसे मा खालामगोन मा खालामाखै माने आंहा बोसोरसे दङ दा बे बोसोरसे फरायाबा आंहा मोजां जागोन आं माने गावखौनो सानोमोन आरो इन फिउचार आंहा बेटार जागोन बेनिखायनो आङो माने लास्टाव मोखाङावनो जितु भाइब्रासन बास स्टेन्डआव जबाय थादोंमोन बिदिनो मोखाङावनो बेंक अफ इन्डिया दङ बेनिफ्राय बेंक अफ इन्डियाखौ नुनानै सानबाय आं बेंकफोराथ' लन होयो फरायनायनि थाखाय बे गोसोआव फैबाय आरो आंहा थाब बेनिफ्राय आं थांबाय डाइरेक्ट थांबायानो बेयाव बारा सम थायासै बेनिफ्राय आं सानबाय एसे लोगो मोनबाय फार्स्टआव मेनेजार हगारदों आं थांबाय मेनेजारखौ आं बेयाव थांनायनि उनाव सार बिदि आंहा बेबायदि प्रब्लेम आंहा माने लन मोनदों नामा माबाफोर माने एडुकेसन सिस्टेमनि आं फरायगासिनो दंमोन खिन्थु आंहा बोसोरसे दंबावो दा आं फरायफिननो हायाखै फाइनान्सियेलि आंहा प्रब्लेम बिदि फार्स्ट खालि आंजों जेबो बुङासै आंखौ सेकेन्ड डे आरो थांबाय सेकेन्ड डे खालि आंखौ बुंबाय बियो होयो होनायालाय खिन्थु जों न' नायाबा जों होनो हाया होनना बुङो आंखौ नेक्स्ट डे आगो थांबावबाय आं थांनायाव बिथाङा बिदिबा नोंनि न' नायनांगोन होनना बुंबाय आरो बिदिबा गारि गंसे बा माबा मोनसे राहा खालामदो होनना बुंबाय मेनेजारा आंखौ मेनेजारा बिनिफ्राय आंखौ बुंबाय आं गारि मोनसे नेन' हमनानै आं सारखौ बिथांखौ लाबोबाय बिथाङा सारनि नामखौ एसे बावबाय गयारिमोन टाइटेला मेनेजारा बर'मोन बिथाङा जथेस्थ' हेल्प खालामदों आंखौ बिथांखौ आं गेजेर गेजेर गोसोखाङो बबाव दङ बिथाङा मोजाङैनो थाथो बिथांनि हेल्पआवनो माने आंहा मास्टार डिग्री कमप्लिट जाबाय लास्टआव बिथाङा 1 लाख आंखौ माबा होबाय माने कर्सखौ फोजोबनो थाखाय लनखौ न'आव फैनानै माने डाइरेक्ट इस्यु खालामबाय बेनिफ्राय आं बहुत गोजोननाय मोन्दों बिथांखौ बिथांनि थाखाय आं दिनै मास्टार डिग्रीखौ फोजोबनो हाबाय होनना बुंजायो आरो थारमाने एसे खस्थ' गोग्लैदोंब्लाबो गसाया माने मदद खालामनाय बायदि आं खस्थ' गोलैदों आं जेनेबा आंनि साननायाव खस्थ'आथ' जोंहा थाखायो मानसिनि लाइफआव सुखु गोजोन मोननैबो दंखायो जेथिया जोङो माबा मोनसे नायगिरोबा बायदिसिना जेंनायाव गोलैनो हागौ खिन्थु बे जेंनायाव गोलैनानै जोङो उनफिननांगौ बे नङा आरो जों थांबायनो थानांगौ जेसेबां हायो अब्लासो जोङो जोंनि टारगेटआव जों सहैगोन आं बेखौ सानो आरो आं अरायबो मोनसे अयभास दङ जिखुनु प्रब्लेम बा जेंनायाव गोलैब्ला आङो सानफ्रोमबो राहा नागिरो आं
आं माने डिप्रेसनाव गोलैना थाया आरो जे आं माबायदि लामा मोनगोन अबेथिं लामा दङ बिनिफ्राय ओंखारनाय आं बेखौ सानो आरो अबेबा मोनसे लामाया आंहा जुदि क्लोज जाबायबा आं नेक्स्ट लामा दिहुनना लागोन आं बे मोनसे आं बिदि आंनि साननाय आरो बेयो आरो आं बेखौ नायगिरो जोबोद मोजां दा जायखिजाया बे पान्जाबाव थानायनि उनाव माब्ला फैखो बेहाय आङो पान्जाबाव माने 13 आव फोजोबबाय 13 आंहा आगस्ट जुलाइआव जोबदों बेयाव साननैसो थानानै आङो न'आव फैफिनबाय न'आव फैफिनना साननैसो थानानै आं गुवाहाटीयावनो थाबाय आंनि जिहेतु खामानिफोरा न'आव आंखौ रावबो मिथियामोन लासै लासै गुवाहाटीयावनो खामानि स्टार्ट होबाय आङो होनानै आङो गुवाहाटीयावबो मोननै मोनथामसो खामानि मावदों बेबायदिनो फिसा फिला मावबायमोन आरो स्टार्ट होदोंमोन बे टाइमाव बेनिफ्राय मावनानै लासै आक' दा मालाबा गेजेर गेजेर जोंहा आंखौ रावबो सिनायिखाय खामानिखौ मोनामोन आङो बिदिनो आङो खोनाबाय जे नवोदय स्कुलाव माने माबा आर्ट टिचारनि भेकेन्सि ओंखारदों माने एज ए कन्ट्रेक्चुएल बेबायदिनो एन्ट्रेन्स हैबाय आङो माबायाव रङिया नवोदय स्कुल बेनिफ्राय बेयाव थांनायनि उनाव सिलेक्सन जाबाय बिदिनो आङो नवोदय स्कुलाव बोसोरथाम मावबाय बोसोरब्रै नवोदय स्कुलाव दा 2019 नि रङियाव नङा माने इन्टारभिउसो बेयाव कन्डाक्ट खालामो आरो माने जोंनि नर्थ इस्ट रिजननि माने इन्टारभिउखौ बेयाव मालाबा रङियाव माबा खालामो कन्डाक्ट खालामो मालाबा रिभय होननाय माने मेघालयआव खालामो बेनिफ्राय नवोदयआव आङो बोसोरब्रै मावबाय 19 सिम थांनाय बोसोर एप्रिलसिम बेबायदिनो आं खामानिखौबो मावो जेतिया खामानि मावो होमबानि आं माने माबा मोनसे प्रिन्सिपालजों रायलायनानै मा बुङो सानडे सेटारडे बिदि खामानि माबा लानानै आरो मालाबा माबा मोनसे माने भेकेसन माने विन्टार भेकेसन सामार भेकेसनाव बिदि खोलैनानै खामानिखौ मावबाय थायोमोन दायो बिदिनो खामानि मावगासिनो दं बेनिफ्राय लास्ट इयार आङो इन्टारभिउ होबाय माबायाव इन्टारनेसनेल स्कुल मोनसे बेंगलराव इन्डास इन्टारनेसनेल आं बेयो दायो मावगासिनो दं बेयाव बिथाङा आंखौ इन्टारभिउ लाबाय अनलाइन गासैबो अनलाइन लादों आंनि पर्टफलिय' बिबाय बेनिफ्राय एसे आं माने नवोदयनिफ्राय बेटार स्कप मोननायखाय आं दायो नवोदयखौ गारनानै आं बेंगलराव थांबाय इंलिश मिडियाम फुल्लि आइबि स्कुल माने जोंनि बेयाव जितु स्कुलाव आं मावगासिनो दं बेयाव 30% फरेनार स्टुडेन्ट दं 70% इन्डियान थ' आंहा एसे खस्थ' जादों इंलिसाव आं मानोना इंलिस आंहा एसे पारफेक्ट नंखाया आरो मानोना प्रेक्टिकेल आं जितु आं फोरोंनांगौ बा आं मोनसे लाइनखौ बुंना खिथिबानो बिसोर बुजिमोनो बिनि उनाव जिखिना बुंनांगौ आं बेखौनो हाखायो बेबायदि आरो दायो सोलिगासिनो दं आरो बिनि गेजेर गेजेर बिदि सम दिहुननानै खामानि मावगासिनो दं दा बिदिब्ला दायो बेंगलरनिफ्राय माने दायो लकडाउननि सिगाङाव फैखो होनोबा आङो बेंगलरनिफ्राय लकडाउननि सानथाम सिगाङाव फैबाय मानोना लकडाउननि सिगांनिफ्रायनो जोंनि स्कुला बन्द होबायमोन अलरेडि माने 13 मार्चनिफ्राय जोंनि माने स्कुला क्लोज जादोंमोन शाटडाउन होदोंमोन आरो माने COVID-19 थाखाय बेनिफ्राय आं सानबाय बे सप्तासेलाय मा खालामबाय थानो न'आव थांनानै एसे खामानिफोर दङ बेफोरखौनो मावना फैनो होननानै आं न'आव फैदोंमोन बेनिफ्राय जे 19 आव फैबाय ओमफ्राय 21 ना मानिफ्राय पुरा माने क्लोज जादों आरो ट्रेभेलिंफोरा बिथिं दा बिदिब्लाथ' न'आवथ' दायो थाबाय थादों जेनेबा नङा होमबा न'आव दा न'आव थानाय लोगो लोगो माखासे बिथिं माने क्लासफ्राव अफ जाना दं नामा क्लासआ अफ जायाखै आं बेयाव न'आवबो खामानि मावगासिनो दं आरो दायो एक्सुवेलि जोंनि फार्स्ट आंनि स्काल्पचारथ' प्रेक्टिकेल माने बेखौ जोङो कम्पिउटार बा माबा लेपटपाव मावनो हाखाया स' बेनिखायनो जोङो आंखौ माने बाखि क्लास जादोंमोन आंखौ होआखैमोन आरो खिन्थु बे जोंहा बे गोदान सेसना स्टार्ट जाबाय माबानिफ्राय बे जुलाइ मान्थनि 14 निफ्राय जोंहा गोदान सेसना स्टार्ट जादों बेनिफ्राय 14 निफ्राय 27 सिम जोंहा सेमिनार वर्कशप माने माबायदि अनलाइन क्लास खालामनांगौ गासैबो बेफोरनो जाजोब्बाय आरो 27 सिम बेनिफ्राय थांनाय मानडे 27 निफ्राय जोंहा क्लास जादों बेनिफ्राय गासैबो दायो अनलाइनानो जागासिनो दं आं न'निफ्रायनो खालामगासिनो दं माने जिबायदि माने नर्मेल क्लासआ जिबायदि स्कुलाव जायो दायो जेनेबा मेथ्सनि उनाव साइन्स जायोबा साइन्सनि उनाव माबा आर्ट बेबायदिनो माने टाइम टु टाइम खाना होदों बे टाइमाव आं अनलाइन फैनांगौ बिथिंबो बिसोरो गथ'फोरा अनलाइन फैयो जोंनि बे फरायसामोनखौ बिथांमोनखौ खावलायदों दा बिथाङा बुंदों जाय न'आव थानानै बेंगलराव क्लास खालामबाय थादों एसे सोमोनांथावना खिन्थु दिनै डिजिटेल मुगायाव गासैबो गोरलै मानोना सारा मुलुगानो मोनसे न'खर जाहैबाय आरो बे न'खरसे जानाय लोगो लोगो न'आव थायोब्ला न'खरनि मानसिफोरजों जेरैबायदि रायज्लायनो हायो बिथाङाबो दिनै बै बेंगलराव थानाय गावनि फरायसालियाव फरायसाफोरखौ फोरोंहरबाय थादों खिन्थु बिथाङा दं दायो कालाइगावनि नैबे बर'हलि गामि माने फार्स्टआव जों बेखौ हाखौ बानायदों ना बेनि उनाव बे प्लास्टार पेरिसजों आरो मोनसे केमिकेल दङ मिक्स खालामनानै
बेखौ माने सायाव लुलाना होयो आरो लुलानायनि उनाव बेखौ जों आक' बिदि पिस पिस बरननो हायो माने बे आखाइखौनो बानायबा बिथिंनो बिथिं थांबाय बिथिंनो बिथिं फैबाय बिथिंनो बिथिं बेखौ आक' बेखौ जइन खालामफिनबा बे सेम माबाखौनो इमेजखौनो सिङाव मोननाय जायो आरो बेबायदि थारमाने दा बियो माने गोरलैयै बुख'नो हाला आरो बे बुस्थुखौ थारमाने दायो बेयो फाइनेल खामानिया बियो फाइबार ग्लासनि बेयो बहुत हेभि मेटेरियेल बियो बेखौ दा जेबो खालामनो हाला बेयो खिन्थु दै एसे नांबा बेयो एसे थाब डेमेज जानाय चान्स थायो खिन्थु अखानिफ्राय सेभ खालामबा जेबो जाया लाङोबा दा बेखौ लांनाया सिस्टेमा बेखौ ट्राकआव लांनाय जागोन बा माबायाव फिसा गारिफोराव टेम्प'फ्राव फसंनाय माने बेनि माबा जायाखै फाउन्डेसन जायाखै LP पास खालामनायनि उनाव भाङा बरुवा ME स्कुलाव फरायबाय 8सिम 7 बेहायनो खाथियावनो बेनिफ्राय हाइ स्कुला जाबाय आंहा सेङापारा हाइ स्कुल बेनिफ्राय मेट्रिक होबाय आङो सेङापारा हाइ स्कुलनिफ्राय मेट्रिकखौ माब्ला पास आं 2004आव मेट्रिकखौ पास खालामनायनि उनाव आङो हाई सेकेन्डारि फार्स्ट इयार एडमिसन लाबाय लानायनि उनाव हाई सेकेन्डारि फार्स्ट इयारखौ आं खिन्थु पास खालामबाय सेकेन्ड इयाराव आं गारनानै आर्ट कलेजाव थांबाय मानोना आंनि गोसोआ सानफ्रोमबो आर्टआवनो बुबाय थायो अब्ला बै माने हायार सेकेन्डारि फरायबाय थानाय समाव अब्लाबोथ' आर्टखौथ' लाबाय थादोंमोन आर्टखौ लाबाय थादोंमोन आं बेयाव जितु बेसिक ट्रेनिं आं जेनेखौ माने जितु सोलोंनांगौ आं आर्ट कलेजनि थांनाय सिगां बेखौ आं लागासिनो दंमोन आरो दादुल सारनि आन्दाराव सोलोंगासिनो दंमोन आं मंगलदैयाव थाङै बेनिफ्राय साइकेल लाना थाङोमोन आं सानफ्रोमबो माने बै समावथ' गारिनिबो एसेबां माबा गैयामोन आरो आंहा बुंनो थांबा फैसा पातिनिबो एसे प्रब्लेममोन जोबोद मोजां खोथा बुंदों बिथाङा कालाइगावनिफ्राय मंगलदैसिम साइकेल सलायनानै खस्थ' खालामनो थाङो बेयो जोबोद माने गोसो लाखिथावना जोङो उन जोलैखौ खावलायदों थ' खस्थ' खालामनायनि फिथाइया जोबोद मोजां आरो माने गोदै होननानै बुङो आरो बिथाङा दिनै बे गोदैनि सिनिनि जि गोदै बे गोदैखौ बिथाङा हयथ' दिनै मोनजागोन दा मोनजाबाय थादों दा बेनिखायनो खस्थ' खालामबासो फिथाइखौ मोनो आरो बेनि जाबाय मोगथांखोर बिथांखिया जाबाय बिथां फरगेसर दायो नोंथाङा जोबोद खस्थ' खालामनो जिहेतु मंगलदैसिम थांबाय दा बे थांनायाव माब्लाबा बे थांलाय फैलाय खालामनायाव माबाफोर उसुबिदाफोर गोग्लैदोंमोन नामा असुबिदाथ' बेबायदि आं गोलैयाखैमोन माने आङो जे साइकेलजों थाङोमोन एसे खस्थ' जायोमोन आं सानफ्रोमबो माने आंनि थांखिखौ आं नुगासिनो माने सारनि थ्रुयै आं नुदोंमोन माने आं सानसे जुदि सारनि बायदि कर्स लायोब्ला आं इन फिउचार हयथ' आंनि फिउचाराबो सारनि बायदि मोजां जागोन आं सानफ्रोमबो आंनि माने मेन माबाया आइकना दादुल सोलिया सारमोन आं बेखौनो माने आइकन हिसाबै लानानै बेखौनो फल' खालामबाय थायोमोन आं बेनिफ्राय सारा आंखौ गाइड खालामदों नों आर्ट कलेजाव फरायनोबा नों गुवाहाटि आर्ट कलेज दङ बेयाव फै एन्ट्रेन्स होबा नों मोनखागोन आं मिथिखायो 100% नोंनि सारा फोथायनाय दङ बिदि बुंदोंमोन सार आंखौ बेनिफ्राय आङो एन्ट्रेन्स होबाय होनायनि उनाव आं मोनबाय आरो खिन्थु मोनसे माने खोथा बुंदोंमोन आरो सारा जे आं गुवाहाटियाव आंहा थानोथ' आंहा खुनु केपासिटि गैया आं सार गुवाहाटियाव माबायदि थागोन मानोना आंहा फादारा सासे फार्मार बुंदोंमोन आरो मोनसे गुवाहाटि जाबा मस्त' गिदिर मोनसे सिटि बेयाव नोङो थानो थाखाय एसेबां प्रब्लेम नङा नों मात्र' खामानि नों मा मावा बेखौ सायख'ना लाबानो जाबाय बिदि माने बुंदोंमोन आरो थुलुंगा होदोंमोन आरो जोंबो बेबायदि फरायदोंमोन होननानै बेनिफ्राय सारनि एडभाइसआव आं माने एन्ट्रेन्स होनानै बेयाव एडमिसन लाहैबाय थाहैबाय थानायनि उनाव आङो बायदिसिना प्रब्लेमबो फेस जादोंमोन फरायनाय समाव मा हस्टेलाव थानो मोन्दोंना आं फार्स्टआव आदै दोङो आदैनियाव 2 मास थाबाय आं उनाव सानबाय आदै मोननाव थाबाथ' आंहा जेबो जाया बेनिफ्राय थानानैथ' आं माने जेबो आर्ट कलेजाव थांगोन फैसा आंखौ सोर होगोन फाइनान्सखौ सोर खालामगोन खिन्थु आं सानबाय आरो गावनो गाव फाइनान्स खालामनांगोन आं नङाबाथ' आंखौ रावबो खालामनायनि माबा गैया माने राहा गैया न'निफ्रायबो एसे माने मालाबा एसे एनै गेजेर हरोमोन 500,000 1500 बेबायदि गेजेर माने मान्थलि सिस्टेमाव खुनु बेबायदि गैया आरो थोजासे नङा आरो बेबायदिनो आङो बायदिसिना खामानि मावबाय खामानि मावनानै आङो बोसोरसे बाहेरायाव थाबाय माने रुम भारा लाना थाबाय आरो बिनि उनाव लासै जितिया आंहा 2 बोसोर 1.5 बोसोरसो जाबाय बिनि उनाव आंहा लासै आर्टनि टिउसन मोननो हमबाय आं जितिया आं टिउसन मोननो हमबाय आं बाखि खामानिफोरखौ माने जिखुनु जेनेरेल खामानि मावोमोन आं बे खामानिखौ आं माने दिनथ'बाय आरो बे BFA खौ लानायाव मोनबेसे बोसोर नांगौ BFA खालामनायनो 5 इयार्स कर्स खिन्थु जोंहा रिजाल्ट ओंखारनायाव 5.5 बोसोरसो नांहैयो बेनि उनाव आङो BFA कमप्लिट खालामबाय 2011आव बबेनिफ्राय आं गभर्नमेन्ट कलेज अफ आर्ट गुवाहाटीनिफ्राय एडमिसन लाबाय 2005आव बेनिफ्राय BFA कमप्लिट खालामनायनि उनाव आं माने गावखौनो सानबाय आरो जे आंहा फरायनायाथ' कमप्लिट जायासै माने
एसे माबा थानाय माने हास'खान्दा आं मोनबाय माने गावखौनो अब्ला बै समाव बर'नि जाय माने मुंदांखा लंथंगिरि बिथां सुबा ब्रह्म बिथांखौ लोगो मोन्दोंमोन नामा बे समाव आं बिथांखौ एगजिबिसन खालामब्ला जोङो जेथिया कलाक्षेत्रआव थाङोमोन होमबानि आं लोगो मोनोमोन बिथांखौ आरो मनेस्वर ब्रह्म सारखौथ' बयबो मिथियो मनेस्वर ब्रह्म सारजों जोङो एनि टाइम जोङो थांबा सावरायोमोन लोगो हमोमोन बिथाङा सासे बिथां उदालगुरिनि रबिराम ब्रह्म बिथांखौ लोगो मोन्दों नामा आं बे समाव लोगो मोन्दोंमोन सारा आंजों बहुत मोजां आरो जिथिया आं BFA खालामबाय थादोंमोन BFA खालामबाय थानाय समावनो माने सारनि जितु आर्टिस्ट भिलेजाव थांनानै बहुत खामानि मावदोंमोन जोङो ओइ कर्टआव जितुनाखि महात्मा गान्धी स्तम्भ दङ बेखौ जोंनो मावदोंमोन सुभाष बसुमतारी जितुनाखि जोंनि सिनियर बिथाङा माने बिथांनि आन्दाराव जों मावदोंमोन बेबायदिनो माने BFA जोबनाय उनाव आं माने मास्टार डिग्रिखौ माबा लाबाय पान्जाब इउनिभार्सिटि आन्दाराव चन्डीगढ़आव बेयाव मास्टार डिग्रि आंहा 13आव जोब्बाय जोबनायनि उनाव आं न'आव फैफिनबाय आरो सरासनस्रायै मानसिफ्रा बुङो जे माने बै जे नोंथाङा पान्जाबाव थांनानै जितु फाइन आर्ट्सनि मास्टार डिग्रि लाहैबाय दा बै समाव माने गोजानाव थांनाय लोगो न'खरनिफ्राय गोजानाव थांनाय लोगो लोगो माखासे माने जेंनाफोरजों मोगा मोगि जानो गोनां जायो होननानै बेखौ आं सानफ्रोमबो एक्सुवेलि माबा होयोमोन मा बुङो जितुनाखि जेंना जानायनि सिगां जेन आंहा जेबो प्रब्लेम जाया माने बुस्थुखौ आं एसे हमनो हादों सारा माखौ बुंदों साप'ज बहुत बायदिसिना प्रब्लेम दङ आं आरो सानफ्रोमबो माने बेखौ सानोमोन आरो ज' आरो माबानि खाथियावथ' आं थाखाया आं बिनि गोजानाव थायोमोन बेफोरखौ जाय मानसिया लायो बेफोरासो बांसिन प्रब्लेम जायो आरो आं एसे आइडिया मोनबानो आं माने बे जायगानिफ्राय गोजान जायोमोन मानोना आं बेखौ सानोमोन आरो आंथ' सासे माने फार्मारनि फिसाला आं बेयाव फरायनायसो फैदों आंथ' जेनेबा बायदिसिना खामानि मावनो फैयाखै आंहा टारगेटआमोन कर्स फोजोबनाय थ' बेबायदिनो आङो माने आं सानोमोन आरो आंहा जेनेबा कर्सआ फोजोबनांगौ आरो आं बेनिफ्राय थांनांगौ आंनि टारगेटआ बेमोन आरो आंनि खामानिखौ मावनांगौ बै जे माने जायफोर माबा खालामबाय हमना ला आर्टनि बेलायाव मा बाहागो दङ बे आर्टआव दाथ' बायदिसिना रोखोमनि माने डिपार्टमेन्ट दङ जों जेथिया गुवाहाटी आर्ट कलेजाव फरायदोंमोन बेयाव अनलि मोनब्रैल' डिपार्टमेन्ट दङ माबायदि पेन्टिं स्काल्पचार आं जिथुनाखि जायखौ मेजर लाबाय आरो जायखौ मावगासिनो बे स्काल्पचार बेनिफ्राय ग्राफिक्स एप्लाइड होनना बुङो बेनिफ्राय दायो शान्तिनिकेतनफोराव दङ सेरामिक आरो बायदिसिना रोखोमनि डिपार्टमेन्ट दङ ग्राफिक्स डिजाइन माबा माबि आरो दाथ' डिजाइन आजिखालिथ' डिजाइन गैयाबा जेबो गैया डिजाइननि बेलायावथ' बहुत डिजाइन दङ दायो मा बुङो आर्किटेक्ट डिजाइन इन्टेरियर डिजाइन अट'मबाइल डिजाइन माने बिथिं माने मा बुङो शु डिजाइनार बेनिफ्राय ड्रेसाथ' दोनखायो बायदिसिना रोखोमनि दङ जाय माने आर्टनि थ्रुयै माने थाङोब्ला बेटार जायो आरो बिनि माने पारफेक्सना बांसिन फैगोन आरो फैयो एक्चुअलि जोबोद मोजां माखासे खोथाफोरखौ जों मिथिदों जे बे सावगारि एरनायल' नङा बे सावगारि एरनायनि गेजेरजों जे गावखौबो जे गसंथानो हायो गावखौ जे गावनि आथिङावनो गसंथानो हायो आरो इयुनाव जे मोनसे जोबोद मोजां लामा दङ बे माखासे खोथाफोरखौ आरो बिथांनिफ्राय जोङो मिथिनो नाजाबावगोन दा जों लानि दान्दिसे ब्रेक बिथांजों जों सावरायबाय थादों दा बिथाङा बेंगलरनि मोनसे फरायसालियाव साख्रि मावगासिनो दङ आरो साख्रि मावनानै बिनि फरायसाफोरनिखौ अनलाइन जुगै बिथाङा क्लास खालामगासिनो दं दा बेनि बागै जों एसे मिथिनि माबायदि क्लासफोरा जोंहा जिबायदि नर्मेल क्लास जायो बेबायदिनो जागासिनो दं माब्लानिफ्राय माब्लासिम फुंनि 8:45निफ्राय बेलासे 3:30सिम जोंहा क्लास जायो बेयाव माने डेइलि नर्मेल क्लास जिबायदि जायो बेबायदिनो जोंहा अनलाइनबो जायो आंहा मानडे दोङो क्लास 1:15निफ्राय 2टासिम टिउसडे दोङो बेनिफ्राय वेडनेसडे आंहा क्लास गैया थार्सडे दोङो मोननै माने 1:45नि क्लास आंहा मोनसे क्लास बेंगलरनि बबे जायगायाव बे स्कुला जाबाय बेंगलरनि सारजापुरा होननाय इंडास इंटरनेशनल स्कुल बहुत मुंदांखा स्कुल आईबी बोर्डनि इंटरनेशनल बेकलरिएट बेनि आन्दाराव आरो गासैबो माने
इन्टारनेसनेल माबानि आरो माने फरेननि फरायसाफोर फरेननि स्टुडेन्ट दङ जोंनि बे बांलादेशनिफ्राय हमनानै थाइलेण्ड चाइना बेनिफ्राय करिया जापान नर्थ एसियानि बिथिं गासिबो माबानि दङ बिथिं फरेननि माने आरो बिथिं इउरपनि आमेरिकानि फ्रान्स जार्मान स्पेन गासैनिबो स्टुडेन्ट आं लोगो मोन्दों बेयाव बिसोरजों आं रायलायो मोजाङै फोरोङो बिसोरखौ बेनिफ्राय दायो आं फोरोंगासिनो दं अनलाइन क्लास जेदिया जों खालामो दायो जुदि क्लास खालामनायनि उनाव मा फाराग मोनदों जोंनि इण्डियाननि फरायसाफोरनि बा बर'फोरनि बैजों आरो बे फरेननि स्टुडेन्टफोरनाव फारागखौ मा फारागथ' बहुत दङ माने दायो बुंनो थांबा बिसोरनि टेलेन्टनि सायाव बुंबा बिसोरो बहुत फास्ट जिखुनु माबाखौ केचिं खालामनो हायो बिसोरनि केचिं केपासिटिया बहुत मोजां आरो बिथां गासैबो माने टेक्न'लजि सायावनो माने सोनारना आरो बिसोरनि जिथुनाखि जों बुंनो थांबा आंनि साननायाव आरो फरायनाया जाबाय मेइनलि टिचार आरो पेरेन्ट आंनिफ्राय आं बुङो आरो फार्स्ट टिचार सेकेन्ड पेरेन्ट बिसोरनि पेरेन्टसफोरा जाबाय हाइलि क्वालिफाइड जोंनि पेरेन्टसा जाबाय फार्मार खिन्थु बिदि नङा दे जोंनि पेरेन्टसा हामा जोंनि पेरेन्टसा एक्सुवेलि जोंनि बे कालसार गैया बेनिखाय जों बेखौ हायाखै बा जों माने नुनो मोनाखै हयथ' मोनसे सम फैगोन हयथ' निसय मोनसे सम फैगोन आरो फैगासिनो दं दा बिदि नङा जे गामि होननानै जोंहा गोलैसोनाय गामि आरो नोगोर सोहोर गासैबो दायो समानानो बुंजायो खिन्थु मोनसे खोथा दङ फामि बिबारा खिन्थु हाब्रुआवसो बारो बेसो नंगौ आं बेखौ मानियो नोंथाङाबो माने बेबायदिनो दायो जिहेतु गामियाव थानानै दायो दिनै मोनसे मुलाम्फा जादों नोंथाङा सैथोखौनो बुंदों आं बेखौ मानियो दायो बेबायदिनो अनलाइन क्लासफोर जागासिनो दं दायो आं जितु माइक्रसफ्ट होनना बुङो माइक्रसफ्ट टिम बेयाव खालामगासिनो दं बेयाव गासैबो फेसिलिटि दङ माने अनलाइन बिसोरबो फैगोन आंबो फैगोन बेयाव आं फोरोंनो हायो नट खालामना दोननो हायो एटेन्डेन्सफोरखौ लानो हायो गासैबो सुबिदाया दं आरो बेबायदि खालामगासिनो दं बिसोरो माने माबा प्रब्लेम जादों सिदा बुंनो हायो बेबायदि बा आपलड खालामनो हायो सार्टिफिकेटफोर मारै खालामनांगोन बे हिसाबै आं बेनिफ्राय बुंहरो बेबायदि खालाम बेबायदि खालाम सिस्टेम दानिया नोंथांखौ एसे सोंनो लुबैदों दा जे हमना ला बे जितु स्कालापटरनि बागै बेहाय फिउचार माबायदि थांना थानायनि राहाखौ मोनो ना मोना आंनि साननायाव बा आं जितु नुदों स्काल्पचारा दायो बर्तमान बेस्ट माने थांना थानायाव कुनु प्रब्लेम गैया मात्र मावनोल'सो नांगौ गोसोआ थानांगौ बे गोसोआ थाबा गासैबो सम्भब दायो आङो जितु नुदों आङो स्काल्पचार मावनानैनो दासिम माने जेसांखिनि माने सिनाखि जादों दा नोंथाङाबो स्काल्पचार मावनायखायनो आंखौ जेनेबा नागिरबोबाय बा दिनै लोगो मोनबाय नोंथांमोनखौ गोजोनबाय आं लोगो मोननानै आं माने बिदि लाइफ नैबे समाव होफेराखै आरो स्काल्पचारा ओरैबायदि दायो जेराव मेराव जोङो जिखुनु ठायावनो स्काल्पचारखौ जों नुनो मोनो बे हिसाबै जोङो स्काल्पचार मावनाय सासे स्काल्पटरा मालाबाबो सोलिनायाव प्रब्लेम जाया मानसिनो सोलिनो बहुद थाखाबो नाङा जिथुनाखि मिनिमाम मोनसे एमाउन्ट सोलिनो जानो थानो बेखिनि मोनबा जथेस्थ' थ' बेखिनिनि थाखाय जोंनो बहुद नाङा माने खामानि फिसा फिला फैबाय थायो बिदिनो मावनानै सोलिगासिनो दं बिदिब्ला दिनै जों मिथिगौ माने बेनि गेजेरजों एसे थांना थानायनि राहाखौबो मोननाय बहुद दङ आरो बुंनो थाङोबा जोङो बियो जाबाय जोंनि मोनसे बेखौ एक्सुवेलि जोङो बुंनो थाङोब्ला सासे स्काल्पटरा मोनसे मार्केटाव मावो आरो सासेया प्रफेसनेल आर्टिस्ट जितु जायनि क्रिएटिभ आर्ट बुङो बियो क्रिएटिभ आर्टआव जुदि जों थाङोब्ला बेयावथ' डिमान्ड आरो बहुद बांसिन जेनाखि इन्टारनेसनेल मार्केटाव जोंनि इण्डियानि बहुद दङ जेनेबा बेबायदि सुबोध गुप्ता अनिस कापुर होननानै बेनिफ्राय जोंहा जनजंकार नार्जारि सार बिथांमोना जाबाय वर्ल्ड फेमास आर्टिस्ट आरो बे लाइनाव थांबा बांसिन मोजां जोंनिया जाबाय बे मार्केट वर्क आरो जोंहा बेयाव जास्ट सोलिनो थाखाय खिन्थु बे आर्टिस्ट लाइनाव आरो बांसिन मोजां आरो बांसिन सनमान मोनो मोनसे खामानियाव बुंनो थांबा जेनेबा बेसेनफोराव बहुद बारा जों जिथुनाखि जों माबा खालामनो हाया माने इमाजिन खालामनो हाया बेनिखायनो कुनु बे लाइनाव आं सानो गोसो होनानै जुदि मावोबा सोलोङोब्ला जेबो प्रब्लेम गैया जाय माने गोसो दं बेनो माने बे आर्ट लाइनाव फैनो हायो अनलि स्काल्पचारखौनो मावनांगौ होनना खोथा गैया बाखि डिजाइनिं लाइन दोङो बिथिं आरो बहुद लाइन दोङो जोंनि बिथिं जेनेबा आर्ट लाइनाव जायखिजाया माने थांना थानायनि लामाया बेयावबो दङ माने गोसोल' जानांगोन मावथि जानांगोन आदसा जोबोद मोजां नोंथांनि एसे बेक्तिगत लाइफ दायो फिउचार मा खालामनो नांगोन
फिउचाराव आं एक्चुअलि इन फिउचार आंहा मोनसे दायोथ' न'आवनो मावगासिनो दं इन फिउचार आं माने एसे गावनि स्टुडिअ एसे मोजाङै बानायनो नागिरदों दायोथ' आं जेराव मोनो माने सेटलायाव बा बेयाव बारान्दाफोराव मावगासिनो दं एसे पार्मानेन्ट एसे जायगा लानानै आं मोजां मोनसे स्टुडिअ बानायगोन होनना सानदों आरो लासै माने आं जेथिया माहाय फाइनान्सियेलि एसे मोजां जानायनि उनाव आं माने जबखौ गारनानै आं बे लाइनाव फैगोन सानदों माने अब्ला बे माने जोंनि जायगानि जेसेबांखिनि माने लाइमोनफोर दं बिथांमोनखौ बेबायदि स्कप होनो हानाय बेहाय निश्चय आं निश्चय जुदि आं गावनि स्टुडिअ मोजां खुलिगोन माने आं निश्चय आं ट्रेनिं होनायनि मोनसे बे माबाखौ लाखिगोन आं राहाखौ आरो गोदान जाफुंखांनाय माने सेंग्रा सिख्ला बा जोंनि उन्दै गथ'फोरा निश्चय आंनिफ्राय बहुत सोलोंनो हागोन आं बेखौ सानो आरो दाबो जेनेबा गेजेर ओरैनो आं जेथियानोखि क्लास 10 दंमोन होमबानियाथ' आं गावनिनो बे कबिरालि आर्ट स्कुल दंमोन आं गावनो फोरोङोमोन आरो बे स्कुलावनो बे मिसाइल आरो दायो आंजों जितु मावगासिनो दं मिसाइल आरो दामोदर राभा बिथां सानैया दङानो बेयाव बे स्कुलनिफ्राय बिथांमोना डिप्ल'मा फरायनानै बे मिसाइला माबा फरायबाय माबायाव क'क्राझार आर्ट कलेजाव बिथाङा BFA कमप्लिट खालामबाय बे दामोदर राभाया दायो शान्तिनिकेतन फरायगासिनो बिथाङा आंनिनो स्टुडेन्टमोन दायो एज ए फंबाय बियो जों लोगो हिसाबै जों खामानि मावबाय थायो बिथाङा दायो मास्टार डिग्री खालामगासिनो दं शान्तिनिकेतनाव बिथांमोना दोनखायो आंजों लोगोसे दा जिकुनु खामानियाव बिथांमोना थाफायो आरो आं बिसोरखौ लिंखायो मानोना मोनसे गिदिर खामानि मावनाय हारसिं हानाया सम्भब नङा माखासे खोथाफोरखौ मिथिनो मोनबाय थेवब्लाबो जोबथा हिसाबै माने गावनि लाइफखौबो जे माबायदि खुंगोन बेखौबो एसे मोजाङै बुंबाय दा जायखिजाया नैबे लकडाउननि समाव जोंनि जिखिनि उन जोलैफोर दङ दा बिथांमोननि सायाव नोंथांनि खावलायनाय माफोर दायो बे लकडाउननि समाव बहुता माने बायदिसिना रोखोमनि माने डिप्रेसनाव गोलैना दं बि पजिटिभ जों सम मोन्दों माबा मोनसे गावखौ नागिरनो हानाया बांसिन माने मोजां बे समाव आं मा मोजां मोनो मा मोजां मोना बेखौ जों गावखौनो नागिरनो हानायनि मोनसे सम होदों माने पजिटिभ थानाया बांसिन मोजां जे जोंहा COVID-19 फैदों जों मा मावगोन मा मावा अबाव थांगोन बेखौ जों सानोब्ला जों मालाबाबो राहा मोना बे टाइमाव जों गावखौनो नागिरदों माने आं मा मोजां मोनो मा मोजां मोना मा खालामबा मोजां जागोन बे समावबो बायदिसिना रोखोमनि खामानि मावगासिनो दं बहुतानो गावनि माने जितु क्रिएटिभ किसुमान खामानि बेबायदि माने गावखौनो माने नागिरनाया बांसिन मोजां होनना सानो आरो जोंथ' नुबाय जोंनि बे जायगानि माखासे बर' सेंग्राफोरा सिख्लाफोरा बेंगलर बायदिसिना जायगायाव थांनानै दिनै फैजोबनो गोनां जादों दा बिथांमोना दिनै बेकार जादों दा बेनि बेलायाव नोंथाङा मा होनना खावलायो आं बेखौनो सानो बिथांमोननि बेलायाव बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो बिथांमोना जा बाहेरायाव थांनानै नुबोबाय जा नुबोदों बेखौनो लानानै जुदि बे गाव इन्सपायार जानानै बे गावनि जायगायाव फैनानै मा नुबोदों मा नुबोआखै बेखौ जुदि जोंनि बेयावनो जुदि बिसोरो खामानिखौ मावनो लायोबा बेनिख्रुइ आं जोंनि बेयाव बेटार जागोन होनना आं सानो मानोना दिनै मार्केट मोना जानो हागौ गाबोन मोना जानो हागौ सबनियाबो मोना जागोन बेनि हयथ' आरो 5 बोसोर मोना जागोन खिन्थु स्टप थानाङा मावबाय था बे सानसे समाव बे मार्केटआ बेयाव मोनगोन आं बेखौ सानो आरो जोबोद मोजां सानखांथि बिथाङा बुंदों माखासे बेंगलरनिफ्राय फैनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गोसोआव डिप्रेसन जायालासेनो जाहाथे माने मा नुबोदों मा नुबोआखै बेखौ मोगथांखौ महराव होनो थाखाय जुदि नाजायोब्ला हयथ' बियो मोनसे बिराद मोजां खामानि जागोन दा बेखौ बिथाङा बुंदों दा बे आरो बिथाङाबो जिहेतु बेंगलरावनो थायो आरो बेंगलराव थानाय हिसाबै दिनै बिथाङा नुबोदों बेनि परिबेसा माबायदि दा बेनिखायनो बिथाङा खावलायबाय न'आव माने फैदोंब्लाबो बिथाङा न'आव ओरैनो थायाखै नुदों बिथांनि जेसेबांखिनि लोगोफोर दङ बे लोगोफोरखौ लानानै दिनै बिथांनि न'आवनो दिनै खोब मोजां हयथ' नोंथांमोना नुगोन बे बिमा लोक्षिनि सावगारि बिथाङा बानायगासिनो दङ आरो जों नुदों माने केमेरामेन बिथाङा दिन्थिगोन जे गुबुन सावगारिबो बिथाङा बानायगासिनो दङ दा बेखायनो बे जिथु आर्ट माने लंथाइगिरिया ओरैनो नङा बेजोंनो थांना थानायनि राहाखौ मोनो दा बेनिखायनो निउस 24 साफ्रोमबो नायगिरिमोननिसिम जोंनि जे हाबाफारि मोगा मोगि लानाय बेखौ जोङो दिनै एसे सुजुबाय आरो बिथां बर'निसिमबो जोङो रोजा साबायखर Audio Jungle.